खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायबाय। दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गुफुर हालामनि दैमालु ज्योति सेवाश्रमाव गुफुर आनसलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादा खुंगासेथि मागि पुर्णिमा फोरबो फालिनाय जायो। बे फालिनायनि गुबै जाहोनानो जाबाय आइजो माहारिखौ धोरोमनि फारसे जौगानो आरो उन्दै बैसोआव हाबा होबथानाय आरो नखर फोसाबनाय, नखर जौगाहोनाय बेनिनो सांग्रांथि लाबोनाय जायो। आरो लोगोसे बे फालिनायावनो मा हाबाफारि बेखौनो Ada